मोनसे जिनिसा जाबाय मा जेब्लानाखि सरकार थायो सरकारा थिसनथाइ होनायनि खामानि मावो जेब्लायबो जिखिनि सरकारानो फैया मानो बियो माने इमप्लयमेन्ट होखाथारनांगोन दा बेखायनो मोनसे दुखु गोनां बाथ्रा जादोंमोन जे सिगांनि गभर्नमेन्ट बिपिएफनि गभर्नमेन्टनि जे सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि मेम्बारफोर बिथांमोना हाइकर्टआव मोनसे केस होदोंमोन बे केसखौ दाखालिसो जोबनानै थांबाय आगस्ट दानावहाय दा सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड दानायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ दा नैबे सप्तानि गेजेराव बा जिखुनु मुहूर्तआवनो जोंनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ डिक्लेयार जानो हासिगौ सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड डिक्लेयार जाखांग्रोमोना थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि होनायनि इन्टारभिउखौ जोङो एनाउन्स खालामगोन इन्टारभिउ जागोन आरो बेयावहाय जाय सोद्रोमाया जाय केन्डिडेटआ मोननांगौ बे केन्डिडेटआनो बेयाव मोनगोन टेटनि थाखाय मोनसे खोथाया मा टेटनि थाखाय जोंहा दाबो 1200निफ्रायबो एसे बांसिन भेकेन्सिसफोर दङ आगोलावनो जों होनांगौमोन बेयावबो जोंहा सिटेटफ्रा जिहेतु हाइकर्टआव केस होदोंमोन बे सिटेटनि केसखौबो जोङो दिनै हाइकर्टआवहाय एफिडेभिट होनायनि गेजेरजों जों देरहानो हाबाय दा बे केसा गैला दा स्पेसियेल टेटआबो जोबनानै थांबाय थाबैनो जोंहा जे 1200निफ्रायबो बांसिन एमइ आरो एलपिनि जे जोंहा भेकेन्सि दङ टेटनि थाखाय बेखौ जोङो थाबैनो होनाय जासिगोन बेवहाय माने जेबो डिले जानाय नंला थाबैनो होनानै जोंनि टेट माबाफोरनि गेजेराव केन्डिडेटफोरनि गेजेराव मोनसे मोजां खौरां जों होनो नाजागासिनो दङ